खुलुमबाय स्टुडिअ आङो राकेश रामसियारि बे समाव मावफुं सोद्रोमा बेगम आक्तारा आहमेदनि सायाव गोख्रों बिबुंथि होदों। सालाकाटि दखरा एबसुनिफ्राय गोख्रों बाथ्राजों बुंथिदों जे बे समाव बेगम आक्तारा आहमेदा बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ एक पटाबो बाथ्रा बुंनो हानाय मोनथाय गैया। मानोना बिथाङा बे समाव बर' हारिनि संग्राम खालामनायजों बर' हारिनि थैनि बानाजोंसो बे समाव बीएससी बीटीसी बीटीआर जादों आरो बे समाव बिथाङा लोब्बा गैया आरो बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेफोरबायदि बुंनायनिफ्राय गोजानाव था आरो बिथाङा जेबो मोनथाय गैया होननानै बाथ्रा बुंथिदों सालाकाटि दखरा एबसुनिफ्राय आरो गोख्रों बाथ्राजों बुंथिदों जे बे समाव बिथां बेगम आक्तारा आहमेदा बे समाव बेफोरबायदि बाथ्रा बुंनो हानाय बिथाङा गोहो गैया। बिथाङाथ' सासे बरपेटा जिल्लानिसो होननानै अजद खालामदों दखरा एबसुनिफ्राय गोख्रों अजद खालामदों जे बे समाव बेगम आक्तारा आहमेदा बे समाव बीटीसीनि बिथाङा नङा, बिथाङा बरपेटा जिल्लानिसो होननानै बाथ्रा बुंथिदों आरो गोनां जायोब्ला बिनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों सालाकाटि दखरा एबसुनिफ्राय गोख्रों बाथ्रा बुंथिदों जे बे समाव आक्तारा बेगम आहमेदनि सायाव गोख्रों बुंथिदों जे बेफोरबायदि बाथ्रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बुंनो हानाय बिथाङा जेबो मोनथाय गैया, एक पटाबो बिथाङा मोनथाय गैया होननानै बाथ्रा बुंथिदों सालाकाटि दखरा एबसुनिफ्राय गोख्रोङै बे समाव बाथ्रा बुंथिदों जे बेगम आक्तारा आहमेदा बे समाव बर' हारिनि बा बर'फोरखौ एबा दुलाराय बर' फरायसा आफादखौ जे बेफोरबायदि बुंनायनि खुनु अधिकार गैया, मोनथाय गैया होननानै बाथ्रा बुंथिदों। गोनां जायोब्ला बिनि सिटखौ बोखारनोबो हायो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां सालाकाटि दखरा एबसुनिफ्राय। टिसिनि इएम ना मा होनो आक्तारा बेगम आहमेद बिथाङा दिनैहाय एबसुखौ फाग्ला जाबाय बायदिसिना जाबाय बुंनाया बियो बिथाङा बेखौ बुंनायनि खुनु अधिकार गैया। खारन बिथाङा बे बीटीसीनि मानसियानो नङा। दिनै बिथाङा गावनि आथिङाव गाव रुवा दाननो थांगासिनो दं। निजे बे गावनो बीटीसीनि मानसि नङा। दिनैहाय बिथाङा बरपेटा जिल्लानिसो, बरपेटाया जोंनि बीटीसीआव गोग्लैया। दिनै एबसुखौ फाग्ला जाबाय होननाय बिथाङा एक पटाबो बुंनो हाया। दिनै बीटीसीआ बर' रायजो राजानि थैजों गोलोमदैजों माने मुंख्लंजों सोरजिजानाय बे सियार। दिनै नोंथाङा जिरायनो मोनदोंबा जिराय, समाजनि खामानि माव, माहारि जौगानायनि खामानि माव, नाथाय एबसुखौ सोंखारिनाय एक पटाबो नोंथांनो अधिकार होनाय जायाखै आरो गोनां जायोबा नोंथांखौ जोङो माने बे सियारनिफ्राय बोख्लायनोबो हायो। जोङो दिनै बे मिडियानि गेजेरजों जों बुंबाय आक्तारा बेगम आहमेद ना मा बुङो बिथाङा दिनै एबसुखौ बुंनांगौनि खोथा गैया, बुंनो मोनथाय गैया। बिथाङा साइलेन्टलि था, नोंथाङा मा खामानि मावनांगौ सरकारनि बिबान मोनदों मावबाय था। दिनै एबसुखौ सोंखारनाय एक पटाबो नोंथांनो अधिकार होनाय जायाखै। बे बाथ्राखौ जोङो दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों बुंनाय जाबाय।